बे दिनैनि बे एग्जिकिउटिभआव जों गोबां जिल्लाफोरनि जों रिपर्ट लाबाय। जोंनि 6टा जिल्ला दं। बे 6टा जिल्लानिफ्राय जों रिपर्ट लाजोब्बाय। आगन्तुक जोंहा फरकामिं जिथु दिल्ली प्रग्राम दं, माबा मेम'रेन्डाम साबमिट होनाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया, बेनि सायाव जों मोजाङै रायज्लायनानै जिल्ला आफादफोरनिफ्राय जोङो रिपर्टखौ लालायजोब्बाय। खोब मोजां, बयबो सांग्राङै दङ। दा जोङो थारिखखौल' थिग होनो हायाखै। जों फैगोन सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकआवनो जों पारमिसन थाखाय जोङो माखासे डेलिगेसन टिम थांनाय जागोन दिल्लीसिम। बेनि उनाव माला एपइन्टमेन्ट होयो जोंखौ मेम'रेन्डाम साबमिट खालामनायनि, बे जिनिसखौ जोङो सिगाङै रायज्लायनानै दिल्ली प्रग्रामनि माखासे पारमिसन थाखाय सिलेक्सन 7 मानसिखौ जों सिलेक्सन खालामनाय जादों। भलन्टियार फर्सआ आलादा बर' रायजोनि थाखाय आरोबाव फैबाय थानाय समफोराव नाजाबावगोन नामा? औ, बेथ' जोंनि सेकेन्ड फेज आन्दलन। थांनाय जों फार्स्ट 1987आवनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जों आलादा हादोर सेपारेट स्टेटनि थाखाय माने बुरलुंबुथुरनि साहानिफ्राय आपटु गंगार हाजोसिम आरो जोंहा संकसनिफ्राय सदियासिम बेखिनि गासै एरियाखौ लानानै जोङो आलादा हादोरनि नामै आन्दलन खालामबोदों, बिग्रायबोदों। आरो बेखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावनो बे आन्दलनाव जोङो भलन्टियार फर्स हिसाबै जों बाहागो लाबोदोंमोन आरोखि। फैबाय थानाय समफोराव राजनितिकनि माबाफोर बेबस्थाफोर लादों नामा? दा बेनो जोंनियाव गोबां राजनितिकनि माने भलन्टियार फर्सआव सिगाङाव थाखानाय गोबां राजनितिकआव बिथांमोना दंफाहैयो। थेवबो बिथांमोनखौ जों बयखौबो बोजबो आरो जोंनियाव खुनु राजनितिकनि बेबस्था गैया। जोंनि प्लेटफर्माव खुनु राजनितिकनि रायज्लायनाय सावरायनाय जाया। थारमाने मानो होनबा नोंथाङा जिखि राजनितिकआव थाया मानो, बिथाङा जिखि राजनितिकआव थाङा मानो, खिन्थु जोंनि प्लेटफर्माव फैनानै गावबागाव राजनितिक हान्जानि बाथ्रा जोंनि प्लेटफर्माव रायज्लायनायखौ जोङो माने जोंनि संबिधाना थिना आरोखि। जोंहा निजा संबिधान दं, जों रावजोंबो दाजानाय नङा। जों थांनाय 2022आवनो 18 जानुवारि डिसेम्बराव मसलपुराव जों बेखौ गेबेङै माने गुवारै दाफुंनाय जादों। एक्स भलन्टियार फर्सखौ बेखौ जों दाफिननाय जादों। दा जोङो फैगौ समफ्राव जोङो बड'लेण्डनि थाखाय जोङो गोदोनि बायदिथ' जों दा दावहा नांनो हाला, जोंहाबो बैसो गैला। बे जाबाय जों गणतान्त्रिक भाबै नन भायलेन्स हिसाबै जोङो आन्दलन खालामलांबाय थागोन। आरो जोङो बर' माहारिफोरखौ खौसेयै लाबोनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो मबिलाइज खालामगासिनो दं आरो जों साक्सेसफुल जागासिनो दं। थांनाय माखासे साननि सिगां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ BPF आरो UPPL गासैबो खौसे जानांगौ होननानै बुंदोंमोन। बिनि सायाव नोंथांनि मतामतआ मा? बे बाथ्राखौथ' जों आगोलावबो ससियेल मिडियाआवबो जोंनि एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जों बुंखानाय जादों जे मोननैबो पार्टिया खौसे जालायनांगौ। मानो होनबा जों बर'जों बर' मोनसे एसेल' फिसा हारिया जुदि गावस्रालायोबा जोंहा बाव पलिटिकेलि बिराद जाथिया माने नाख्रेबजायो, गोग्लैसोनानै थायो। बेनिखायनो जों आगोलबो बुंबोदों। आरो दा जिथु एबसुनि आफादगिरि बिथाङा जिथु माने खावलायदों मोननैबो पार्टिखौ, बेखौ जोंबो वेलकाम खालामो। खारन जोंबो लुगैयो, जों जाथिनि थाखाय थैथां नांबोनाय मानसि, जों जाथिनि सार्थनि थाखायनो जोङो गोदोनिफ्रायनो खामानि मावबोदों। बेनिखायनो जों जाथिनि खौसेखौ जों लुगैयो आरो बेखौ एबसुनि आफादगिरिया खावलायनायखौ जों वेलकाम खालामो। खिन्थु बेनो जाहाथे मोननैबो हान्जाया खुनु सर्त लालायनाङा। कन्डिसन बा सर्त लालायबा बे साक्सेस जानाय नङा। मोननैबो हान्जाया गावबा गावनि एसेबाबो आइडिय'लजिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै खौसे जानांगोन, होमब्लासो साक्सेस जागोन। आरो बाहाय एबसुनि आफादगिरि बिथांखौबो आं खावलायो जाहाथे बिथाङाबो खुनु माने डिजाइनार बायदि माने माबा लानो नाङा, माने गोसो गोथारै बिथाङाबो माने मोजाङै मिडिएटर बायदि जानानै गेजेराव गसंनानै गार्जेन बायदि जानाय बायदियै माने माबा खालामनांगौ आरो नांगौ जायोबा जोंबो सापर्ट होगोन।